आई लीग नैथि डिभिजन क्वालिफाइ मेचखौ इउनाइटेड चिरांदुवार एफसिनि देरहासार। दिनै 2 डिसेम्बर 2022 इं अक्ट'आव बङाइगाव जिल्लानि सिङाव थानाय सिलाराय स्टेडियाम बरसनगावआव आई लीग नैथि डिभिजन क्वालिफाइ मेचखौ इउनाइटेड चिरांदुवार एफसिनि हेंथायै गेलेदोंमोन 11 स्टार एफसिआ। बे आई लीग नैथि डिभिजन क्वालिफाइ मेचखौ इउनाइटेड चिरांदुवार एफसिआ 1-0 गलाव देरहासार जायो। फैगौ समाव बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय गिबि आरो आसामनिफ्राय गोबाव समनि उनाव आई लीग नैथि डिभिजन क्वालिफाइ मेचखौ गेलेहैसिगोन होनना मिथिनो मोननाय जादों। जोङो गोग्गाथाव बाथ्राखौनो बुंनांगोन। मानो होनोबा फुटबलनि जोलुरनि हिस्ट्रियाव दिनै इउनाइटेड चिरांदुवार एफसिआ बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय आसामनिफ्रायनो बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय फार्स्ट टाइम आरो आसामावनो गोबाव बोसोरनि उनाव जोङो आई लीग सेकेन्ड डिभिजनाव रिप्रेजेन्ट खालामहैसिगोन। जोङो 11 स्टार एफसिखौ थांनाय 30 तारिख खालि 2-0 फेजेनदों आरो दिनै 1-0 फेजेनदों आरो बे मोननैयावबो फेजेननो हानानै जोङो दिनै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय फुटबलनि हिस्ट्रियाव फार्स्ट टाइमनि थाखाय आई लीग सेकेन्ड डिभिजनाव खालामहैसिगोन इउनाइटेड चिरांदुवार एफसिआ। दिनै गामि सिं खना खनला नायोबा जोंनि ओनसोलाव फुटबलनि टेलेन्टआ गोबां दंथारो। दा जोंहा बेखौ जोङो मोनसे स्टेप वाइज जेनाखि मोनसे नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव लांनायनि जेनाखि मोनसे प्रसेस, बे प्रसेसआव जोङो बयबो बाहागो लानांगोन। रायजो राजाफ्रा जेनाखि जोंनि जाखांफुनाय गेलेगिरि बिथांमोन, फुटबल गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो एनकारेज खालामनांगोन आरो क्लाबनि लिग, आई लीग, सन्टोष ट्रफि जोङो बेफोरबायदि जेनाखि मोजां लिगफोर बेफोराव जोङो पार्टिसिपेट खालामनो थाखाय एनकारेज खालामनांगोन आरो बिनि थ्रुयैनो जोङो नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलनि प्लेयारखौ जोङो दिहुनलांनांगोन। जों जोबोद हार्डवर्क खालामदों बे खेलानि थाखाय, सेकेन्ड डिभिजननि थाखाय। मानोना जोंनि थाखाय मोनसे बेयो प्लेटफर्म, जों सिगाङाव थांनो थाखाय जों बे खेलायाव गेलेग्रोनांगौ जादों। दा जों बे खेलायाव साक्सेस जानो हाबाय। बेनि थाखायनो जोंनि सारमोन, जेसेबांनाखि स्टाफ दं बिथांमोनखौ जों रोजा रोजा साबायखर होयो आरो बेफोरबायदिनो जोंखौ दैदेनलांगोन होननानै जों इयुनाव आसा थाबाय। जों आई लीग गेलेगोन, जों बे क्वालिफाइ राउन्डआव जों दा चेम्पियन जानो हागोन। जोलैफोरखौ बेनो प्रेक्टिस खालामनांगौ। मानो होनबा जोङो दा बर' लाइमोनफ्रा बल गेलेनायाव गोबां उन सुरनो हमलांदों। मिथिया मानि थाखाय, जानो हागौ बिमा बिफाफ्रा मोजाङै गाइड खालामा, बेनि थाखायबो जानो हागौ, बा दस्रा खारनबो जानो हागौ। बिमा बिफाखौबो खावलायो जेनेबा गाव गावनि फिसाफोरखौ फरायनायजों लोगोसे गेलेनायखौबो जेनेबा हेफाजाब खालामो। बे खौराङा नोंथांनि थाखाय गोजोनथाव जानो हागौ। हा बायग्रा एबा मोजां साइटनि हा लाग्राफोरनि थाखाय फोसावथाय। चिरांनि दादगारि भुटान गेटनि साखाथियाव मोनसे मोजां दखरसे मियादि हा फाननायनि खौरां फोसावनाय जादों। बे हाखौ लायोब्ला फालांगि खालामनाय, हटेल लुनाय, बायदि फालांगि एबा बिल्डिं लुनानै थानो थाखाय राहा आरो आबाद मावनायनिबो राहा लानो हागोन। आबुं खौरां लानो थाखाय नोंथाङा 8638183329 आरो 9954097210 जानबुं नङाव फन खालामनो हागोन। Mady land for sale at Dadgari, Chirang near Bhutan Gate. Suitable for construction of hotel, guest house, personal home or any building or farming. For more information, please contact mobile number 9186-381-83329. मोनसे गोनांथार फोसावनाय। बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन। गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव एसबिआइ ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा एसडि क्लिनिक दङ। फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि। डायबेटिसनि थाखाय फाहामथाय, सरासनस्रा सावस्रि फाहामथाय, बिखा बेरामनि सायाव फाहामथाय। नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव एसडि क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन। नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन।
नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला।